54थि थान्दै जखन्थाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुमा बेवहाय जोङो दंफैयो। दायो आङो दङ गाहाय दरखंनि सेराव। दिनै नैथि साननि हाबाफारिनि जिखिनिफोर माने थासारि बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। दिनै नैथि साननि हाबाफारि, मैयाथ' माने सेथि सानाव नोंथांमोननो दिन्थिनो हायाखैमोन नालाय, सर्ट माने टाइमा सर्ट जादोंमोन। स' बेखायनो दिनै नैथि सानाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जे जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जोङो माबायदि थासारि सोलिनायखौ जोङो नुगोन, बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन। स' नायलांबाय था। बे जादों गाहाय दरखं। नै बेयो जादों जोंहा गाहाय माने सायनासालि मा गाहाय जौसां। बेवहाय दायो गोबां कम्पिटिसनफोर सोलिगासिनो, थुनलाइयारि बादायलायनाय बेयाव सोलिगासिनो। दायो बे जादों जोंहा 54थि थान्दै जखन्थाइनि गाहाय जौसां एबा गाहाय जिरायसालि, जेरावनोखि जोंहा गासैबो मेन जिखिनि प्रग्रामफोर जागोन बेवहायनो जागोन। आरो बेनिफ्राय जोंहा बेजोंहाय दङ गेस्ट हाउस आरो बेनिफ्राय बेजोंहाय दङ जोंहा एगजिबिसन। दायो जोङो एगजिबिसनसिम थांगोन। एगजिबिसनसिम थांनानै बेनिफ्राय मार्केटिं एसे बेरायगोन, बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नैबेनो जादों जोंहा 54थि थान्दै जखन्थाइनि जि दायो जि सोलिबाय थानाय जि जथुमा, बेनि गासैबो सोरगिदिंनि नुथाय नैबे। मोनाबाय रायजोफोर, ओमफ्राय गेजेर गेजेर जोंहा मिउजिक फैगासिनो, बेखायनो एसे प्रब्लेम जादों। जोंहा भिडिअखौ माने आबुङै दिन्थिनो जोंहा एसे प्रब्लेम जादों। नैबेथिं माने मेन गेट, गाहाय दरखं, बेनि उन बाहागो नैबे, उन बाहागो नैबे। बेनिफ्राय नोंथांमोना सोरगिदिंखौ नुदों। जोंहा नैबे गाहाय माने जौसां, बेनिफ्राय बेजोंहाय दङ जोंहा हाथाइसालि, बेनिफ्राय बेजोंहाय एगजिबिसन दिन्थिफुंसालि, बेनिफ्राय बेजोंहाय जोंहा गेस्ट हाउस दङ, डेलिगेट हाउस दङ आरो बेनिफ्राय बेजोंहाय जोंहा गेलेमु सोलिगासिनो। स' नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। जोङो जिखिनि थासारिफोर सोलिगोन बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। जोंहा दायो माने बेजोंहाय गाहाय दरखंआवहाय जोंहा हरखाब बादायलायनाय सोलिगासिनो। दायो अनलानि बाहागो फैदों, माने अनला बिनि खाफालाव गोलैदों अनला। नै खोनासं एसे। बिदिनो भेराइटिस अमा बेदर बा दाउ बेदर भेराइटिस टाइपनि संजायो। अनलाखौ फार्स्टलि दिंखि एबा उवालाव देना लानांगोन, माइरंखौ सोमनांगोन फार्स्टलि। बोरैहाय खालामनांगौ माने बुंगासिनो, अमा बेदरजों जानो बिराद गोथाव नङा होमब्ला अनला? दसे गोसोआव थाखायो। नै जोंहा फंबायखौ लोगो मोनबाय फाइनालि। माने जोङो गोबां रायलायो नङा होमब्ला, जों फेसबुकआव बिदि रायलायो। लोगोसे आंनि माने साबस्क्राइबार बिथाङा जोबोद गोजोनबाय। फंबाया आंखौ माने सोंहरगासिनोमोन जे फैदों ना मा होननानै। फैमारदों आरो फैनाय हिसाबै लोगो मोनमारबाय फंबायखौ। बोरै खबरफोरा? मोजाङानो। आदाया कार्बि आंलं फैनानै मारै मोनदों? जोबोर गोजोनदों, मानो होनोब्ला जोंनिथिं अबसे थान्दानि सायाव बुङोब्ला बे मोजांसिन, जोंनिथिं थान्दासिन, दायो जोंनिथिं माने एसे गरम। जोबोद मोजां, जोबोद मोजां। जोङो दाख्लै मैयायो बेजोंहाय वाटारफल नायहैबाय, बिदिनो बेरायबाय। माबायदि मोनखो वाटारफलखौलाय नायनानै? ओरैबायदि मोजां, माने नेचार एकदम बुंनो नाङा माने। आरो थांबावगोन। जोङो माने गोसोआ दासिमबो गोजोनाखै नायजोबनानै, आरो थांफिनगोन जादों। अहायाखै, अहायाखै, थांफिनगोन जोङो। स' thank you so much फंबाय। Most welcome, आदा। दायो जोङो एगजिबिसन हाबहैगोन। एगजिबिसन हाबनानै नोंथांमोननो दिन्थिगोन दिन्थिफुंसालियाव जिफोर दिन्थिफुंनाय सोलिगासिनो, बेखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिगोन। दायो जोङो एगजिबिसन दिन्थिफुंसालियाव हाबफैबाय। बेवहाय माबाफोर दिन्थिफुंनाय सोलिगासिनो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै। फ्रेन्ड्स, नै एगजिबिसन दिन्थिफुंसालि मोनफैबाय आरो नोंथांमोननो दिन्थिनाय दिन्थिफुंसालियाव माबाफोर माने बुस्थु दिन्थिफुंनाय नोंथांमोननो दिन्थिथावना मा दङ, मा जिनिस दङ नोंथांमोननो दिन्थिगोन। स' आंबो मोनथिया मा दङ, बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नायनोसै मा दङ मा गैया, नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजानोसै नङा होमब्ला? औ माइ गड, नै मा बेलाय? ओइ नै ट्रेन दङ, गाखोनो थाखाय ट्रेन दङ। बेजों माने ट्रेन होनो ना मा होनोथाय, माबा नुनायावथ' माबा ड्रागन सिस्टेम नुयो, ड्रागन। चन्दन आदाया जोंहा वासकट नायगासिनो। वासकट सोरनि थाखाय नायदों? वासकटआ हा बाजैनि थाखाय। बाजै बेखौ गानगोन, ओमफ्राय मा लागा नायदों ना मा? लाबा गाननांगोन ना हाबा खालामदों। हाबा खालि गाननो। ओमफ्राय हाबाया मालामोन? हाबाया गोबाव दंबावो बोसोरसे। दानिफ्राय लासै लासै रेडि खालामखाबाय आं। आर'नाइ गामसा रेडि जाखाजोबबाय। आर'नाइ गामसा रेडि बोसोरसे। हाबानि हाबाया खिन्थु बोसोरसे दंबावो, ओमफ्राय बुथुमगासिनो। बाबरे बाप, के प्लानिं बा प्लानिं, माने बोसोरसेनि थाखाय बापाव। लादो नोंबो। हा, आं लाला, माबा गगलखौ माबा नाङा लानांगौमोन। माबाबाय थादों गावनिखौ माथा मारियाखैनि। जोंनिया दंबावो र'। चन्दन आदाया वास कट लागासिनो, गामसा नायगासिनो हाबानि थाखाय। नै फुरा प्लेनिं नै जोंना बसआ लांगाफोरखौबो लांनो हागौमोन, गांसेसो गानग्राबो गैया सयथिबो। मोनसेखौ लाना होनो माबा फानदैखौ बेफोरो बेसेबां लाबोनाखै? हा? बेसेबां लाबोनाय? आंलाय 500 फानदोंमोन आरो 600। 500थ' मोनद्राया र', मोनद्राया नालाय 400 खरै लायो जेनेबा। आं नायदोंलै। 18 खान बायदि जोंखौ 18 खान। खैहात। दे बाब। गानना नायदो र'। लागोना लामारगोन? गानना नायग्रोनोसै। दे दे। ए, लानाय जायोबा लानोसै। बाब, बरिया समायदों माथो। हा, समा माथो। अ ओइ, समायाखैलाय आदा मैलारि, समायदों, समायाखै। बर'नि इच एन्ड एभ्रि कस्टिउमानो डेन्जार। डेन्जारखा नामा? रावबो दांखायाना। बा, समाय गानना नायदो लोगोफोर, लानाय समायमारदों, जायोबा समायमारदों लानोसै। समायदों। सोरबा सिख्लायना सोंनो मोनदों, आंबो मोनदा सिख्लाफोरासो बासिनो रोंगौ। फुरा नै। गिदिर जादोंना एसे। हा ना, नों देरलांगोन ना देरलांगोन ना। देरला राजोबबाय, हारा सारा जाजोबबाय। देरलांगोन। साजिनो साजियाखैब्रा, माने सिख्लाफोरा दासो नायनो रोंगौ ना। नोंसोर लाबाय दे। वासकटखौ लानो नागिरदोंमोन लोगोफोर, ओमफ्राय एसे गिदिर जानाय बायदि मोनदों आं जानाया, ओमफ्राय जाहैगोन ना जाहैयाथाय, बोरै नुदों नाय, जागोन ना जायाथाय, मारै जागोन। लाबायलै लोगोफोर, नै गलांलायबाय 700 थाखा। आंहानिसो 500, आंहानिसो। हावलाद दुखिया जाजोब्बाय सेस। ओमफ्राय नै आदाया गांनै लाबाय। दखानायानो माबायदि साहा लोंनो 100सो हर जासिगोन कास्ट'मार लाबोगोन। मा नुबाय जोङो, साहा लोंहोनांगौमोन दा। बाजैनि दखानाव लाबाय नै वासकट, आंबो लाबाय, चन्दन आदायाबो लाबाय। हावलानि हा हावलानि थाइसे आदानाव जाया होमबा सानसे 1.5 थाखा दे लाबाय नै। ओं, हरदो हरदो, खुलुम खनसे खुलुमासै होदो जानायाव। दे दे, जाबाय जाबाय, धन्यबाद, थांसै, लाबाय दे। আমি পারি না কই মামা। 20,000नि दखानाव फैबाय। मा लानो नागिरखो आदा? दाउ बेदर। दाउ? बयलार। अमा गैला? लाङिनाव थाब अमा मोना, औ माबा मोनायाव अमा मोनखाया, माबायाव मोनगोन आरो फुङाव। फुङावल' मोनो लाङिनाव। जुदि नों मोना जाबाथाय अमा मालाबा मोना। औ। मोनजागोनखौ आसा खमखा, आरो बोरैबा अमा ओंखारबाथाय बेखौ टिकेट दाननाय बायदि नोङो लाइन मारिनानै थाबाय थानांगौ। बाहागो मोनबाय नामा? बाहागो मोना। दायो बेदर लानोसै नै, नेगासिनो नै। आयै गोरबो आदा बेजों दङ आरो मेहेर आदा फुरा नेगासिनो। दायो लांहिननि बाजाराव दङ, बेदर नानि बाजार लांहिनावहाय।